Hello everyone, welcome back to my YouTube channel लोगोफोर ओमफ्राय दिनै दायो फुजा जोबनायनि एसे बेरायहैला बायनोसैलाय जोङो माने आंना फिसालाया बेडमिन्टन बिगासिनो ओमफ्राय बे बेडमिन्टनखौ लायनो थाखायनो आङो दसे टाउनाव थांसैलाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों दायो जाय थांफागोन आं दायो बेखौ नेगासिनो बिगै दं सासे बे बिगैखौनो नेगासिनो आङो सासे बिनानाव जानाय दङ बेखौ लेंहरदों नालाय आङो ओमफ्राय दा बेखौनो नेदों आरो दाबो फैथ'वाखै मानसिया लामायाव नेफैखाबाय आङो दायो हासबेन्डआबो दोनलाङानो दिनै बादोंनो गगा मोनदों लोमजादों ओमफ्राय आङो बे बिगै जानायखौनो नेगासिनो आरो दायो फुजा जानानै बिराद जोदोबदोब मोनदोंहाय देहाखौ सिरि फुजा जानानै बिराद जोदोबदोब मोनदों होनदां सिरि सिरायनो नोंथांमोना जों थांनायखौ नायबानो जाबाय आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो दाबो फैया आंना लोगोआ दासिमबो नेगासिनो आङो मोनालायसिगोनहाय नेयैनो जि गोबाव नेबाय आङो आधा घन्टासो जाबाय दाबो देलायखाङानो बिथाङा दा फैबा देखायगोन आं र' आंनि लोगोखौ दायो आं बिसिनाव दंफैयो आरो बे लामा सेरावहाय जोंहानि बाजै जायो बे लामायाव दंफैयो आरो आङो नेगासिनो नै बिबो नां सासे लोगो मोनदों आंहा ओइ नोंना ब्लगनि नामा मा नामलाय आंना गैया बिदिखौ होआलै आंलाय माथो नोंनाबो ब्लग दंमोन भाइरास ब्लग नंमारगौ दा भाइरास ब्लग ए बिना चेनेला भाइरास ब्लग नामा चेनेलनि नामा भाइरास ब्लग आरो नोंथांमोना सार्च खालामनानै नायबानो मोनगोन गोदान ब्लग खुलिबाय मालाय नायबानो जाबाय ओमफ्राय लाजिनानै खिथाजानो बाबावो गावनि चेनेलनि नामखौ फाग्लिया दाबो फैया जि गोबाव नेबाय आङो लोगोआनो मोनालायसै हनै थाना हाबलायसिगोन सानखौ नुहुरा खुलाला दाबो फैया नेनो बाथारबाय देहाय होनदो देहाय होनलाय ओरैजाय दे दासो जादों दा देहाय होनदो दे गस्ला गोदान दल' थाया बिसोर बियो रानि अनरिता आइ दे हायदो दे हेलौ गाइस होनदो गावसो लानो नागिरो बा नै नायदो नै रानिया नै बिउटिफुल रानि जिखुसिखा गथ'आ दिनै नै दासो फैदों आंना लोगोआ एसे बायदिसिना लायनांगौ दं फिसाला बेडमिन्टन बिगासिनो लायनो नागिरदों दायो थांबाय थानोसै जोङो लोगोफोर नै जोङो दायो थांगासिनो उदालगुरि टाउनाव लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आं गोसोआव दङ नै लोगोआ बिनानाव आगैनि आं गोजौसो नामा बाबा माबा फानलायलायनायाब्रा खालि बिथिंयो खालिया गोथाव बैयाव फानखायो फैदा जि मोजां नुदों नोंखौ ओरैजाय अबाव दं बेडमिन्टना बेखौ नुवाखै नोङो बेखौ नुवाखै आं
अबेखौ साबसिन नुदों लोगोफोर दा कमेन्टआव खिथाहरदो रलाय Mama. मोजां नुदों माथो आगै बेखौ लादो आरो बे रेड कालारखौ देखायलाय रेड कालारखौ रेडआ नै नोंजों थाबानो समायखायो नायलाय नोङो दा भिडिअ नुदों बिराद समायखायो नोंजों रेडआ ओरै देखायलाय नों जोबनायखौ मोजां नुदों माथो रेडखौ बेसेबांथाय नायलाय प्राइसखौ 99 मोजां नुदों नै मोजां नुदों ने लोगोफोरनि बे रेडखौ लाबायना दे मोजां मोनबाय 400 थांबाय मोननैजों थ' थाबायदो थ' बुंदो दे ब्रा खिथादो बेडमिन्टन मोननानै गोसोखौ मोजां मोनबाय होनदो ब्रा नोंहा दे नो जामासो बुङाबाथाय आं बायोहाय नों मा आरो बेखौबो लानो लुबैलायबाय 199 नोंलाय मानो नांगौ बिदिखौलाय थोद दानो बडि खालामो नामा थुदो बिराद मोजां मोनबाय आरो दायो गोसोखौ मालाय बेडमिन्टन बिनानै मोननायखाय गथ'फोरनि थिनलाय नै लोगोफोर आङो नैबे सेन्देलखौ लाबाय माबायदि नुदोंथाय न'आव गानसारलाबायनो होननानै ओमफ्राय फिसालानि बेडमिन्टन लाबाय ओमफ्राय बे सेन्देल लाबाय ओमफ्राय दायो जेबो नांला जोङो ब्लड फिनसै आरो समायगौमोन बियो हा फिसासो जागौमोन ओरै गिदिंसो मोजां गैयाहाय ओरै फैलाय ना आइनियाव नुवानो नायलाय नै खाथियावसो बोरैबा मोजां नुयोहाय नोंखौ गंगार बायदि हर जाबाय अ मोनाबाय माथो फात्ताखौनो मोनासै थांसै थांसै ना थादो होमबा फट' खेबनायनि थाखाय थेंक इउ जों दायो ओंखारलांसै लोगोफोर दायो न' फारसे ओंखारलांसै जोङो दायो मोनालायबाय आया हाहा मोजां नुबावदों फाग्लिसो
फैनानै ससे फैनानै बै हटेलाव हाबसै जोङो रायन'आव कफि लोंलांसै ओरैनो गारमा सिनायनि कफि लोंनांसै आरो बारस'दो बे रायन'आव हाबसै जों दायो कफि बानायलाय मोनथाम माखौ होनदों माखौ लाबोलाय बेनो मोनसे लाबोगोनब्रा र' नै बेयावनो जिरायनानै जागोन ना नों मा जागोन दे बुंदो माबा मोनसे नायदो नोंनिया बोरो माबा मोनसे जाबानो जासिगोन होमबालाय कफि गोजा लोंसै हा जादो Zaben nih rumah. Ini sekarang. Zaben deh. Siapa? Pulang bisa. Lawan ini. Lawan. Ya cukup dah. Masih kenapa? deh जादो जानोसै नै आंबो केक आरो चिकेन पक'रा फिसालाया नै हाथाय बायला जों उन्दै जाथारबाय गब जाथारबाय Kadang bila kurung. Betul lah kata चिकेन पक'राया लैलाय थारदो chicken buku dah. Dia kopi tu bawa kopi sobi bawa kita ya. Dia nang sada, sabai. Kopi lengan nang sini ha menap rai bai sini ya. Tu bila sinan speak kabina, kalau menap bai. Kopi lembai, kek jaba. Kek tu jadi sih hang. Ya. Aku jaba bocor bisa. Sekarang nambai. Mabagi kopi ya. Mabagi kopi ya. Korea. मोनालायबाय आगै मोनालायबाय जोङो फैनाया जाबायबो नालाय कफिबो लोंबाय पक'राबो जाबाय नालाय ओमफ्राय दायो क्रिम लानानै थांसै मोखांनि क्रिमाबो जोब्बाय नालाय आंना आरो क्रिम फुनाबाबो जाया सिथराबो नै बिराद जाबायना क्रिम लानानै थांसै आरो दायो दखानाव Lotus cream nang ni. लटास क्रिम डिप मयस्चराइजिं बेसां 265 माथो एसे दामिसिनबो दंमोन बे एसे गिदिरा बेसांमोनलाय Sabila ring ta ta. 300 ring lah pun ayo. हा 300 rupees मोनलाय Sabila ring এর বাক্সটা দেখাই দে। Isi pilih sih. Imu to ro মানুষ একটা মাল যাই করতেছে তো এনে Ya, bikin film. 375 बे एसे गिदिरसिनखौ लानोसै 375 निखौ बेजोंसो गुफुर जाथारो ओरैनोबा आंहा नैबेजोंसो वाइट ग्ल'यिं जायो बेजोंसो मोखाङा
दायो आं पिटिस लानोसै आंनि हासबेन्डनो पिटिस लानो नागिरदों लोगोफोर नैबेयावहाय लोगोफोर दायो मोनाबायबो दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जोङो दायो मोनानायखाय भिडिअ लानोबो दिगदार जाबायना ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय बाय बाय गुड इभिनिं